खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाहरबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अलाव थुनानै हो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। ससियेल मिडियानि जोहै जुवा गेलेनो फोसावनायनि थाखाय सासे फोरोंगिरिखौ साख्रिनिफ्राय होखारबाय। रायजोनि सरकारा जुवानि हेंथायै संदांनायखौ गोबारै खालामगासिनो दं। इउटिउब, फेसबुकनि जोहै अनलाइन जुवा फोस्रावनायनि दायाव सासे फोरोंगिरिया साजा मोननांगौ जाबाय। मरिगाव जिल्लानि गुदि फरायसालिनि फोरोंगिरि लाबुमनि आमसाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों अनलाइन जुवा गेलेनायनि फोस्रावदोंमोन, जायनि थाखाय जाहोन फोरमायनो बिथोन होनायनि सानसे उनखालिनो साख्रिनिफ्राय होखारो। मख'नो गोनांदि लाबुमनि आमसाङा फोरोंगिरि मावनायजों लोगोसे आसाम जेड मुंनि इउटिउब चेनेलनिबो बिगोमा। बे एखे मुंजोंनो फेसबुक पेज आरो इउटिउब चेनेलनि गेजेरजों जुवानि एप फोस्रावग्रा लाबुमनिखौ जाहोन फोरमायनो बिथोन होदोंमोन मरिगाव जिल्ला गुदि सोलोंथाइ बिफाना। थांनाय शुक्रबारखालि जाहोन फोरमायनो बिथोनखौ होदोंमोन, नाथाय होखानाय समसिमा बारलांनाय उनावबो फोरोंगिरि इउटिउबार लाबुमनि आमसाङा जेबो फिननाय हरफिनैनि थाखाय सनिबारखालि फोरोंगिरि साख्रिनिफ्राय होखारनो बिथोन हरनाय जाबाय। फोरमायनाय बादिब्ला लाबुमनि आमसाङा गोलाव समनिफ्रायनो जुवानि एपखौ फोस्रावगासिनो दंमोन। बिनि उनावनो मैया मरिगाव आहतगुरि गुदि फरायसालिनि फोरोंगिरिनि हेंथायै बै साजाखौ सोलोंथाइ बिफाना फोसावो। मख'बावनांगोनदि बे एखे दायनि थाखायनो आसाम पुलिसनि बिरांगना पापरि कलिताखौबो साख्रिनिफ्राय होखारनाय जाबाय। आसाम पुलिसनि बिरांगना कामान्ड' पापरि कलिताया कुहि 33 मुंनि इउटिउब चेनेलनि जोहै अनलाइन जुवानि एपखौ फोसावबोदोंमोन। दैयाव गोग्लैनानै सानै उन्दै गथ'नि जिउ गोमादों। गवालपारा जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। गंसे नखरनिनो सानै उन्दै गथ'आ दैयाव गोग्लैनानै जिउ गोमाबाय। थैनाय उन्दै गथ'फोरा जाबाय 3 बोसोर बैसोनि मामुन आहमेद आरो 2 बोसोर बैसोनि आफ्रिना सुल्तान। गवालपारा जिल्लानि मरनै पुलिस थानानि सिङाव थानाय लेवाबारि गामियाव बे जाथाया जायो। मिथिनाय बादिब्ला सनिबारखालि बेलासे समाव गंसे नखरनिनो सानै बिदा बिनानाव न'नि सिथ्लायाव गेलेबाय थानाय समावनो हरखाबै सानैबो गथ'फोरा न'नि सिथ्लानिफ्राय गैया जानायाव नखरनि सुबुङा गामिनि गुबुन गुबुन नखरफोराव नागिरदोंमोनब्लाबो मोननो हायाखैमोन। बिनि उनावनो नखरनि सुबुङानो न'नि उनखै थानाय गोथौ दंग'आव गथ'फोरनि गोथै सह'खौ गोजावना थानायखौ नुनो मोनो। बि साननैसोआव अखा हाबाय थानायनि जाउनाव दंग'आव दै जमा जानानै दङमोन। बै जायगायावनो गथ' सानैया गोग्लैनानै जिउ गोमायो। लोगो लोगोनो मोनाबिलि समाव गामिनि रायजोनि हेफाजाबजों नखरनि सुबुंफोरा गथ'फोरखौ बोखांनानै गवालपारानि देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो थैनाय होननानै डक्टरा फोसावनानै होयो। बे जाथाया ओनसोल नाङैनो रायजो राजाफोरखौ दुखु मोनहोयो। गलाघाट जिल्लायाव मैखुन जानानै 7 सुबुङा जब्रा जानानै देहा फाहामसालियाव। गलाघाट जिल्लायाव बिस गोनां मैखुन जानानै गंनै नखरनि आइजोफोरजों लोगोसे 7 सुबुंफोरा देहा गाज्रि जानानै देहा फाहामसालियाव दैथायहरनो गोनां जायो। बिनिनो 7 सुबुंफोरखौ गलाघाट शहीद कुशल कुंवर देहा फाहामसालियाव थिसननायनि अनगायै गुबुन सासेखौ जरहाटसिम दैथायहरनो गोनां जायो। बे गिख्रंथाव जाथाया गलाघाटनि उरियाम घाटआव जादों। फोरमायनाय बादिब्ला गंनैबो नखरा नखरनि बारि उनथिंजायनिफ्राय लानानै फैनाय मैखुनखौ जानायनि उनावनो हरनि समाव हरखाबै बिसोरनि देहाया गाज्रि जानो हमो। देहा गाज्रि जानानै देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो गोनां जानाय सुबुंफोरा जाबाय उरियामघाट जुरदलंनि बबिता खाख्लारि, सम्पा खाख्लारि, सीता खाख्लारि, मनिषा खाख्लारि। गुबुन फारसे उरियामघाट बागानबारिनि हिरामन गर, महेश्वर गर, लकेश्वर गर आरो दिलमन गर होननानै मिथिनाय जादों। कार्बि आंलं जिल्लायाव मुगैथाव जाथाय खालामग्रा सासे फोरोंगिरिखौ पुलिसा हमबाय। फोरोंगिरि बुङोब्ला समाजाव गियाननि सोरां होग्रा, गियान होग्रा होननानै बयबो मिथियो। नाथाय बे फोरोंगिरि गोथार सोदोबखौ सासे फोरोंगिरिया गोसोम हांगार फुनबाय। गौतम नाथ मुंनि सासे फोरोंगिरिया सासे 9 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै पुलिसनि आखायाव हमजाबाय। बे जाथाया कार्बि आंलं जिल्लानि हावरा घाटनि रंकुटआव जादों। बे इनाय जाथायखौ खालामखांनायनि माखासे सान उनाव हिनजावसानि देहायाव जेंना सोमजिनायनि उनावसो बे जाथाया सोराङाव फैयो। लांसुनिया फोरोंगिरि गौतम नाथआ बे जाथायनिफ्राय बारग'नो बायदिसिना सोलो बाहायदोंमोनब्लाबो खारग'नो हायासै। जोबथियाव मैया पुलिस बिफाना फोरोंगिरि गौतम नाथखौ हमनाय जायो। भुगिनांनाय उन्दै हिनजावसानि नखरा पक्स' आयेननि जोहै गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनो खावलायनायजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा बेबादि इनाय जाथाय खालामनायनि थाखाय फासिनि साजा होनांगौ होननानै दाबि दैखाङो। भारतनि आइजो क्रिकेट हानजायाव आसामनि सासे गेलेगिरिया जायगा मोन्दों। खोला आफ्रिकाजों गेलेनो गोनां वान डे आरो T20 मेचनि थाखाय भारतनि आइजो क्रिकेट हानजायाव आसामनि उइकेटकिपार बेट्समेन उमा छेत्रीया जायगा मोन्दों। उमा छेत्रीया बेबादि हादरनि थाखाय गेलेनो जायगा मोननाया आसामनि थाखाय जोबोरैनो गोग्गाथावना आरो आसामनि लाइमोन क्रिकेट गेलेगिरिफोरनि थाखाय जोबोर थुलुंगाथावना जानानै थाबाय।
सिलचराव मोनसे बिखा खामथावना मुगैथावना जाथाय। जोनोमगिरि बिमा आरो बिफायानो 3 बोसोर बैसोनि उन्दै फिसाजोआ गाबबाय थानायखौ सहायनो हायैनि फिसाजोनि मोदोमाव गुदुं थाव लुनानै होयो। जाथायखौ खालामखांनानै बिमा आरो बिफाया सानैबो खारखोमानानै थायो। जाथायखौ खौरां मोननानै ओनसोलनि सुबुंफोरा उन्दै हिनजावसाखौ हाखु दाखुयै सिलचर मेडिकेल कलेजाव थिसनहैयो आरो बिफा राजदीप दास आरो बिमाखौ ओनसोलनि सुबुंफोरा हमनानै पुलिसनो गथायनानै हरो। मिथिनाय बादिब्ला सिलचरनि सनाय रडनि फेक्टरि लाइनआव बिसोरो भारा लानानै थायोमोन। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।